MB गैया फैलायबाय नामा दिनै बेसेबां फैयाखै दे आंनिसो दाङो बेलेगनावबो फैखायो नामा माथो रावबो फैथाराखै फैलायबायसो नुलायबाय नामा दे थाब थाब फैदो हेलो गाइस फैलायबाय फैथार नायनो गोसो मोनबाय गेरेमसा अफिसियेल हाय हेलो हाय गेरेमसा अफिसियेल हाय हेलो दे एसएमएस खालामलायबाय नामा न'आव थांनो जायो आं मोजां ना सानै फैबाय एसएमएस खालाम जि गरम ना दिनै मबाइल गंनै लाखादो नामा नाम्बार नांगौ खोरोमसार बर' हाय हेलो सासेल' नायदो ओमफ्राय खोनायाखै वाटुके देच्छे लेत्र करे poisan माने लेत्र जानाय आंना दे बिथांमोना राव फैथारलालै खामानिफोराव बेस्थ' खोमा गेम्स गेलेदोंबा नै दिनै गैथारा Mbak. Hemen borok. Soर मोब्लिलायनो आंसो दे थाब फैदो थाबैथिंनो थांसै सोरबा गेरेमसा अफिसियेल हाय हेलो हेमेन बर' बहानि जाखो नों ओइ नुहुरनाय गामिनि आङो जल्दी जल्दी से एसएमएस करो माइ गायनो थांनाय दार ना माने लाइभ भिडिअ खनसे सोंनो माइ गायनो लाइभ भिडिअ नायनो लाइभ भिडिअ फैदोंमोन लाइभ भिडिअ नायनाय आं लाइभ भिडिअ बायदि नायनाय इउटुबाव मामोनलाय लाइभ भिडिअ हगारनाया आं वाट्सएपआवसो बुंदो दे मुटु बेस्ट बारमोन मुटु बेस्टि ना मुटु बेस्टि
रावबो खबर हरथारलालै आं बायो इदिबा नायाखै सैनो गैया थैजोब्बाय खोमा मबावबा थैना थाहैजोब्बाय बबेबा रायजोआव SMS खालामदो रायजोफोर हेल' हेल' लाइभ भिडिअ नायनाय हा आं आंनिलै रावबो फैथाराखै दिनै नायनाय नों हारसिं थानानै नाय मुटु बेस्टि वाइ मुटु बेस्टि दे नाय मामोन मुटु मामोन बेस्टिनो मुटु BASTY मुटु आरे गोलैबायमोन दानो ओइनो माइ गायनाया सान्दुं गोसा नायगोना नायालै मायबा हरदोंमोन आंखो नायबाय दे दानबाय होमबा हाय होननाया नोंसोरना होमबा आदि गोलैयो आंनि खोमाल' सैताना नायनानै थगायबाबोलै बाल बायोदे आं इदिबा बारा इन्टि गैया सियार हरनाय मोनसे एसेमेसबो खालामाबा रावबो Giram çok şiray now. Oh shit. लाजिलायो र' बाल रावबो एख' एसेमेस हरा बायोलै आं इदिबा फिनिश खोमालै आं इदि एसेमेस हराबा बासोयो Facebook live होगोन हे सासेल' नायबाय थादो सासेल' आं थैसिगोनलै दिब्बासो जाबाय थाबाय आं इदिबा बायोलै एसेमेस हराबा माखारिरि मारि एसेमेस हरनाङा आरो आंनिसो